माने गावसिनि खोथाखौहाय दानस्लिबहैनो नागिरगासिनो दङ। बिथांमोना सिगां ओरैनो गोरलैयै बुंबाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों गासैबो एनडिएफबिफ्रा जेलनिफ्राय उदां जाजोबगोन। खुलुमबाय, बयखौबो दिनैनि गोदान भिडिअआव बरायबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दङ आरो आंनि देहाया एब्रौ थिग गैया, बिराद सिङावहाय एसे दुरबल जानानै दं। आङो दिनैनि खोथायाव सावरायगोन जाहैबाय बिटिआर एकर्ड आरो एक्स एनडिएफबिफोरनि केस उइथड्र बिनि सायाव आङो खोथा सावरायगोन ससे। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। भिडिअआ एसे गोलाव जानो हागौ, 10-15 मिनिटनि जानो हागौ। जोङो गोबाव खालामालासेनो भिडिअखौ सुरु खालामनोसै। 2027 जानुवारियाव जेब्ला बिटिआर एकर्डआ जानानै थांदोंमोन, डिआर नाब्ला सारजों लोगोसे गोबां जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा बिटिआर एकर्डनि एग्रिमेन्टआव सिगनेचार खालामदोंमोन। अब्ला सिगनेचार खालामखांनानै फैनानै गामियावहाय बिथांमोनखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा रंजा बाजायै बेमजों सिफुंजों दामै खाम जथा दामनानै बिथांमोनखौ बरायदोंमोन। बड'लेण्डखौनो जोङो मोनमारबाय होननानै। आरो आङो जै दिन बिटिआर एकर्ड एग्रिमेन्ट साइन खालामदों, ओइदिन आङो जोंनि चिरां जिल्लायाव गोबां जायगा गिदिंदों। गिदिंनायावहाय आङो नुबोदों गान दामै दामै बड'लेण्डनि मेथाइ दामै दामैहाय बयखौबो आबसु अफिस बबेबा स्कुल बबेबा लामा बेफ्रावहाय रंजानाय नुबोदोंमोन। नाथाय दिनै बै रंजानाया सिमांसो। जोङो सानदोंमोन बड'लेण्डखौनो मोनबोमारबाय नामा। थाङै थुङै उनाव मिथिबाय बिटिआर एकर्ड, बड' पिस एकर्ड। आरो बिनि उनाव बिथांमोना गामियावहाय मेल मिटिं खालामनो हमजेनबाय। बे मेल मिटिंफ्राव बिथांमोना मा मा बाथ्रा बुंदोंमोन, बे बिटिआर एकर्डजों जों मा मोनदों जों मा मोनाखै, ओरैबायदिबो राव बाहायदों भारत सरकारा जोंनो स्टेटास नागिरनानै मोनाखै जोंनि बर'नि एकर्डखौ नाम दोननो थाखाय। जोंनि बर'नि एकर्डखौ ओरैबायदि नाम दोनबाय, ओरैबायदि मुंदांखा नाम दोनबाय, दा जोंनि बर'आ गोजौ लेभेलाव थांबाय। जोंनि बर'आ मोनसे स्टेटनि गाहायावबो नंलिया। बेफोरबायदि गोबां लेक्सार होनायखौ खोनानो मोन्दोंमोन बिटिआर एकर्डनि उनावहाय। भारत सोरखारा मुं नागिरब्लाबो मोनैयाव जोंनि बर'नि नामखौ ओरैबायदि स्टेटास होबाय, बड'लेण्ड टेरिटरि रिजन, ओरैबायदि गोजौ स्टेटास। बेफोरबायदि गोबां लेक्सार होदोंमोन बायदि बायदि। बेफोरखौ रिपर्ट खालामबाय थायोब्ला भिडिअआ गोलाव जागोन। दा उनावहाय बिथांमोना बुंबावदोंमोन दि बे बिटिआर एकर्डजों लोगोसे गासैबो एनडिएफबिफोरनि केसानो उइथड्र जागोन। नाथाय जोङो दा फैयै फैयै सफैनो मोनबाय बिटिआर एकर्डआ 2 बोसोराव आगान होगासिनो दं। नै फैनोसै 7 जानुवारि मोनब्लानो 2 बोसोर कमप्लिट जानोसै। नाथाय दिनैसिमबो डिआर नाब्ला सार आरो बिजों लोगोसे गोबां जोंनि एनडिएफबि बिदा फंबायफोर दङ, बिथांमोननि केसा दिनैसिमबो उइथड्र जायाखै। मानोना बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला बे बिटिआर एग्रिमेन्टजों लोगोसे गासैबो अट'मेटिकलि एनडिएफबिनि केसानो उइथड्र जाजोबनांगौमोन। नाथाय दिनैसिमबो जायाखै। दाबो जोङो गुगोलाव सार्च खालामनानै नायब्ला मालाबा सार्च खालामनानै नायफ्लाङो, गोसोआव दुखु मोननाय फैयो, माने गाबखांनाय फैयो गोसोआवहाय। नाथाय ओरैबायदि जोंनि लिडारफ्रा खोथा बुंदोंमोन, नाथाय दिनै मा जाखो? बेयो मेनानो जाहैबाय खालि फैसा। जोंनि बर' रावबो मोजांखौ लुबैया। जोङो गाव गावनो साननानै नाय, जोंनि बर'आ मालाबाबो मोजांखौ लुबैया। बेनिखायनो जोंनि गेजेराव बेफोरबायदि फिसा फिसा थगायलायनाया जोंनि बर' हारिजों जाबाय थायो। आङो नोंथांमोननो मोनसे रियेल बाथ्रा खोन्थानि। बेखौ आंनि खोमाजों खोनादों, आंनि मेगनजों नुदों। बोसोरसेसो जाबाय बे बाथ्राया। माने आङो मोनसे समावहाय सासे इएमनाव थांदोंमोन। जेब्ला आंनि आइया बेमारमोन, अपारेसन खालामहांहां जादोंमोन, बे समावहाय आङो सासे इएमनाव थांदोंमोन। नाथाय बै इएमनावहाय आङो सासे एक्स एनडिएफबिनि बिसिखौ लोगो मोनदों। नाथाय बै एक्स एनडिएफबिनि बिसिया गावनि बिसायखौ जेलनिफ्राय दिहुननो थाखाय बे इएमनाव थांदोंमोन। फैनानै जिरायफैबाय, रायज्लायबाय, सार जोंनिया ओरैबायदि जेलाव दङ, बेखौ दिहुननायनि राहा दंना गैया, बेफोरबायदि हेफाजाब बिहैदोंमोन। नाथाय इएमआ बेखौ जेलाव थानानै खय बोसोर जाखो, बेसेबां बोसोर जाखो, माब्ला थाङा, माब्ला हमजायामोन?
आरो केसा मामोन माने बेफोरबायदि सोंथि खालामदों आरो बे X.NDFB बिसिखौ X.NDFB बिसिया एथ' बोसोर जाबाय दिनैसिमबो गवाखै गनोसै 3 मासल'सै बिदि होननो दिनैसिमबो गवाखै बेफोरबायदि रिप्लाइ होदों आरो बे X.NDFB बिसिया बिथांनि मुङा मा आं मिथिया नाथाय बिथांनि गामिखौ मिथिगौ आङो मेनसन खालामला जेब्ला बे सारा बिखौ रिप्लाइ होफिनबाय जायहा जेल जानानैहाय 7 बोसोर कमप्लिट जाबाय बिसो गगोन आरो जायहा 7 बोसोर जायाखै बियो 7 बोसोर कमप्लिट खालामनानैसो गगोन बेफोरबायदि रिप्लाइ होबाय अब्ला मा बिटिआर एकर्डनि गेजेरजों गासैबो एनडिएफबि केस उइथड्र जाजोबगोन होननाया जोंखौ थगायनायसो गासैबो जोंनि बर' रायजो राजाखौ थगायनायसो अब्ला जोंखौहाय मेगन नुब्लाबो मेगन नुयै बायदि जोंनि लिडारफ्रा खालामदों आरो नोंथांमोना बुंदोंमोन बिटिआर एकर्डजों लोगोसे गासैबो एनडिएफबि केसानो उइथड्र जाजोबगोन अब्ला मा 7 बोसोर जानानैसो अब्ला बिसोरो जेलनिफ्राय गजोबोब्ला जायफ्रा मैया दाख्लैसो एनडिएफबि मुङाव जेल जादों अब्ला बिसोरो 7 बोसोर फरायनानैसो जेलनिफ्राय गगोन अब्ला बिटिआर एकर्डजों फैफानाय केस उइथड्रआ बहा थांखो बिनि फिननायखौ होदो आरो बिनि फिननायखौ जोङो बयबो बर' रायजो राजाफोरनो बिनांगोन जोंनि दैदेनगिरिफोरनावहाय दा नायबाय दा बयखौबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोबां नोजोर होबोबाय बयखौबो नोजोर होबोबाय जोंनि मोननैबो पलिटिकेलखौ नोजोर होबोबाय दा मोननैबो रां रुफानि लबावल' खारगासिनो दङ आरो जोंनि माखासे आफादफ्राबो पलिटिकेल बायदि सोलिनो हमगासिनो दङ दा जोंनि गोबां बर' रायजो राजाफ्रा सावरायलायगासिनो दङ बिनि थाखाय जोंनि बर'फ्रा मा जाजोबखो गावजों गाव मिलायलायनाय गैला पलिटिकेल पार्टिजों पलिटिकेल पार्टिबो गोरोबनाय गैला ओरैबायदि दा बेफोरखौ साननानै नायोब्ला गासैबो जोंनि बर' पलिटिकेल लिडार दैदेनगिरिफ्रानो गादिनि लब बे बाथ्रायाव फैयो दा जोङो बुंनांगौबो जायो दा जोंनियाव बुंग्राबो थानांगौ रायग्राबो थानांगौ दा जोंनि बर' रायजो राजाफ्रा ससियेल मिडियानि गेजेरजों नुगासिनो दङ सोर मा बाथ्रा बुंदों सोर मा बाथ्रा बुङाखै आरो सोरबाया मा हेबलायदों मा खोथा जावलायदों नोंथांमोना बयबो नुखाजोबनानै दङ दा जोंनि गासैबो जों बर'नि आखला ससियेल मिडियायावनो बेरखांजोबखायो अब्ला सोरनि आखलखौ मा मिथियै दं मिथिखागोन बयबो मिथिखागोन जायफ्रा गुबुन हारिनि बिथांमोना बर' बुजियो बिथांमोनाबो मिथिगोन बिथांमोना जोंनि बर' रायजो राजाखौ ओरैबायदि गोदै सिमां नुहोदोंमोन बे बिटिआर एकर्डनि गासैबो जोंनि एनडिएफबि केसा उइथड्र जाजोबगोन दिनैसिमाव आंनि मेगननि नोजोरावहाय 7 उइथड्र जादों खोमा 7 गावनि न'आव फैनो मोन्दों खोमा आंनि नुनाय खिनियावहाय बेल' आङो नुनो मोन्दों नाथाय बिनि अनगा दिनैसिमबो जोंनि मेन फाउन्डार डिआर नाब्ला सार दिनैसिमबो जेलाव दङ बेखौ दिहुननायनि राहा दिनैसिमबो जेबो सिमना गैया बियो उमुक थारिखआव गसिगोन होननानैहाय दिनैसिमबो सिमना गैया डिआर नाब्ला सार दा जों बयबो आसा खालामो डिआर नाब्ला सारजों लोगोसे मेन फाउन्डारानो डिआर नाब्ला सार नालाय डिआर नाब्ला सारजों लोगोसे गासैबो एनडिएफबिफ्रा जेलनिफ्राय उदां जाजोबनांगौ होननानै बयबो बर' रायजो राजाफ्रानो आसा खालामो आरो मिजिंथियो जोंनि बे बिटिआर सरकार बे गोदान सरकारावहाय बिराद आसा खालामदोंमोन गासैबो एनडिएफबिफ्रा गजोबगोन होननानै बिथांमोननि बाथ्रा बुंनायावहाय नाथाय दा बिथांमोना बाथ्रा दान्थेसो थागासिनो दङ आरो बेयाव सिङाव खामानि मावनाय सायाव खामानि मावनायनि मा बाथ्रा दङ बिथांमोनानो गावसिनि खुगाजोंनो रोखा फोरमायदों बिटिआर एकर्डनि गेजेरजोंहाय गासैबो एनडिएफबिफ्रानो जेलनिफ्राय उदां जाजोबगोन होननानैहाय नाथाय दा दफा लायै दफा केस लायै केस दा बिथांमोना खोथा दानै साइड लायै खोथा बुंगासिनो दङ आरो दा माने गावसिनि खोथाखौहाय दानस्लिबहैनो नागिरगासिनो दङ बिथांमोना सिगां ओरैनो गोरलैयै बुंबाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों गासैबो एनडिएफबिफ्रा जेलनिफ्राय उदां जाजोबगोन आरो दा मा बुंदों सोरबाया बुंदों 7 बोसोर जाब्लासो गगोन सोरबाया बुंदों 7 बोसोर जायाब्ला गवा सोरबाया बुंदों 7 बोसोर जायाखैब्ला 7 बोसोरखौ बियो कमप्लिट खालामनांगोन जेलावनो अब्लालाय माथोला सिदा थगायनायनि बाथ्रा बियो आरो दा बिथांमोना खोथा दान्थे बाथ्रा बुंगासिनो बिनि थाखायनो दा गावसिनि मान सन्मानखौ बासायनो थाखाय खोथा दान्थे बाथ्रा बुंगासिनो दङ आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै मानोना भिडिअआ गोलाव जागोन बांद्राय बुंबाय थायोब्ला खोथाया बेसेबां बुङो बेसेबां लावलाङो बुंलाबो जोबखाया बेनिखायनो आङो बेयावनो दोनथ'नाय जाबाय
जोङो बयबो आसा खालामो डिआर नाब्ला सारजों लोगोसे गासैबो इन्डिभिफोरनि केसा उइद्र जानांगौ आरो जेनाखि बिटिआर एकर्डआव लिरनाय बायदि दफाफ्रा गासैबो इमप्लिमेन्ट जाजोबनांगौ जोङो बेखौनो आसा खालामो बेखिनियावनो दिनैनि भिडिअखौ दोनथ'बाय गोजोन्थों